खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै नोंथांमोना जनानै आरामसे नायलांबाय था आंनि भिडिअखौ ओरैबायदि इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोदों आङो नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ एसे एसे नायनानै जाबायदि स्किप खालाम नायलांदोंमोन बिदि नायनाङा बे भिडिअखौ नोंथांमोनाबो माने सानस'हायै ओरैबायदि सासे गथ'नि स्ट'रि आरो स्ट'री बुंनायावनो आंसो नोंथांमोननो स्ट'री बानायनानै बुंदों नाथाय रियेल स्ट'री बियो आरो एकदम गोदान 2023 आवनो जालांनाय घटना बियो नोंथांमोननो हयथ' जेरावबो बे भिडिअखौ नुवाखै बा बे स्ट'रीखौ खोनासङाखै गतिके नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ फट'नो साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थ'द' भिडिअखौ स्टार्ट खालाम सानसेखालि सासे मानसि बेरे फुङावनो गामिनि खर'आव हाग्रा बायदि एसे जायगा दंमोन बिगानैसे आरो बे जायगायाव प्राय गामिनि मानसिफोरा थांनानै बेरे फुङाव जोंदि मावो खामानिखौ बे खामानिखौ मावनो थांदोंमोन लथा गंसे लानानै आरो बै लथायाव एसेमान दै दंमोन अके नोंथांमोना जोबोद इन्टारेस्ट मोनदों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बियो थांबाय थानायावनो थिग हाग्राबारियाव हाबहैदो आरो हाबहैनाय लोगो लोगो बेयाव हाखर मोनसे जावनाय दंमोन आरो बै हाखराव बिनि आथिङा गालुननानै मानसिया गोलैना होनायसै आरो गोलैनाय लोगो लोगो नुबाय दि सिङाव सासे हिनजावसा मानसि आरो जायनि देहायाव गांसे जि गैया बे नायनानै आसरित मोनबाय आरो दा मा खालामगोन मा मागोन बिदि साननानै खोब गोसोयै होख्रावना होबाय गिथाव बाथाव मोननानै आरो होख्रावनाय होनाय लोगो लोगो गामिनि जे खाथि खालानि मानसि बिसोर खारबोबाय आरो लासै लासै खारबोजोब्बाय दावराव खोनानानै आरो फैनानै गासैबो नुफैबाय जे बेयाव बै गामिनि बिराद माहाजोननि हिनजाव सासे थैनानै दोङो आरो बै हिनजावनि अबस्थाया ओरैबायदि देहायाव गांसेबो जि गैया खुगायाव गांसे फालिस होना होनाय दोङो आरो आखाइखौ उनखैजा खाबथानाय दङ दानिया काहानिया स्टार्ट जाबाय नोंथांमोना आङो रिक्वेस्ट बाव नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोननि खाथियावबो बेफोरबायदि घटना माब्लाबा जानो हागौ साबधान थानाया मोजां आरो मिथिना लानाया मोजां बेनि थाखायनो भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम दसे उनाव बिदिनो गामिनि मानसिफोरा जम जाफैनायाव हाग्रानि एसे गोजाननिफ्राय सोरखौबा खारनाय नुबाय बिसोरो आरो बे घटनाया जाबाय फुंनि प्राय 5 बाजियाव खारनाय खोनानाय लोगो लोगो बिसोरो साब्रैसे सेंग्राफोरा होसोबाय आरो थांनानै नुहैबाय गामिनिनो बै जमिदार जायनि माने हिनजाव बिनि फिसाला आरो बै फिसालानि सासे लोगो सानैखौबो हमना लाबोनानै रायजोनि मानसिफोरा फंनैसो होबाय उल्थां फाल्थांनो आरो होनानै सानैखौबो सोंबाय मा खोन्था मा बाथ्रा मानो खारदोंमोन नोंसोर आरो फंनैसो मोननायनि उनाव बिसोरो खोन्थाबाय आसोल काहानिखौ आरो बिसोरनि खुगानिफ्राय जि काहानि खोनानो मोननाय गामिनि मानसिफोरा आरो बांसिन बिसोरखौ धुलायहोनो हमबाय धुलायहोनाय लोगो लोगो बिसोर सानैनि सासे लोगोबाव जाय गामिनिनो मानसि गामिनिनो सेंग्रा बियो बिसोरखौ नुनानै खोब स्पिडआव खारलांनायसै आरो खारलांनानै बिसोरनि जमिदार लोङानि न'आव सासे बोराय मानसि दंमोन प्राय 60 बोसोरनि बै बोरायखौ गासै घटनाखौ खोन्थाहैबाय जे ओरै थोरै नोंसौलाखौ बुगासिनो दं आरो बिदि खोनानाय लोगो लोगो बोरायाबो खारलांना जेसेबां हागौ माने बोराय मानसि बेसेबां आरो खारलांनो हागौ एसे स्पिडआव थांबाय थांनानै नायहैनानै नुबाय जे गामिनि मानसिफोरा बेंथेजोबनानै माने धुलाय होगासिनो दङ बोराया भाबिबाय आंजों जानाय नङा लोगो लोगो बोराया गारि गंसे लानानै माने गामि खाथिनिनो सेंग्रा खासेखौ लिंहरनानै गारि गंसेजों पुलिस थानायाव थांनायसै आरो पुलिसफोराबो गोबाव खालामालासिनो बोरायनि खोन्थाखौ खोनासंनानै प्राय एसे माने बुजायैनो पुलिसफोरखौ लानानै बै जायगायाव मोनफैनायसै आरो पुलिसफोरा जोबोद माने खस्थ' खालामनानैसो बै मानसिफोरखौ बोखारनानै बै सानै गथ'खौ हमनो हानायसै आरो जि टाइमाव पुलिसा हमफैयो बिसोरखौ बै टाइमाव मथा मथि आधा जिउआ गलांबाय बिसोरना
लंपेन्टफोराव हासुगुलायनाय खिगुलायनाय ओरैबायदि अबस्था बुजा बुजा बिनि उनाव पुलिसा बे सानैखौबो माने हमना लांबाय आरो हमना लांनो गिनायाव रायजोनि मानसिफोरा खोब हेंथा होदोंमोन जे बिसोर सानैखौ जोंनि गेजेरावनो गालां जों सास्ति होगोन बिसोरखौ नाथाय पुलिसफोरा बुंबाय जे बेफोरबायदि जाया आयेनखौ नोंथांमोना आखायाव लानो हाया आयेननि खामानि आयेना मावगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा जुदि बिसोर सानैया दाय मावमारदोंबा बिसोर सानैनि साजाया आयेना होथारगोन बिदि बुंनानै बै सानै गथ'खौ लाना थांनायसै पुलिस स्टेसनाव आरो लाना थांनानै खोब उल्टां फाल्टां बिसोरबो पुलिसफोराबो खननैसो होनायसै बिसोरखौ माने फार्स्टआव खोब अननानै सोंदोंमोन नाथाय जेबो माने बुङैयाव बिसोरबो माने बुंबाय जे रायजोनि मानसिफोरा जा अबस्था खालामदों नोंसोरखौ बिनिख्रुइ डाबल खास्ति नोंसोर मोनगोन जुदि मोजाङैनो मोजां खोन्थायाबा बिदि बुंनानै बिसोर सानैखौ माने होबाय फंनैसो आरो फंनैसो होनाय लोगो लोगो बिसोरनि खुगानिफ्राय ओंखारजोब्बाय बाथ्राफोरा आरो बाथ्रानि बा स्ट'रिनि मेन खोन्दोआ दासो नोंथांमोना खोनानो मोनगोन खोब मोजाङै खोनासं मा घटना जामारदोंमोन खालि न'खरसे खोब जमिदार मानसि बिसा फिसाला सासे प्राय 18 बोसोर बैसोनि आरो बै मालिकनि बिफाया 60 बोसोर बैसोनि आरो बै मालिकआ हाबा खालामदोंमोन नाथाय बै गथ'आ प्राय 10 बोसोर बैसोनि जादोंमोन आरो जानाय लोगो लोगो बिसानि बिमाया एसे गेदेर बेरामाव गोलैनानै जिउ गोमानो लागा जानायसै आरो बिनि उनाव बै मालिकआ साननायसै जे गथ'आबो देरबायानो 10 बोसोर जाबाय गतिके आं हाबा साबा खालामला जोंहा आफाजो आंजोनो माने जाहै लोङै फेदेरनोसै बिदि साननानै गोबां बोसोर थांबाय प्राय 8-9 बोसोरानो जालांबाय बिफाया हाबा खालामासै बै फिसालानि नाथाय सानसेखालि बै बोराया बुंबाय जे आं आरो हालिया बिदि जोङो हौवा मानसि जानानै बेसेबां आरो रुटि बानायनानै ओंखाम संनानै जोङो जाहोबाय थानो बा सासेया सासेखौ जाहोनो हागोन बेफोरबायदि आरो जालिया गतिके नोङो माखारैनो हाबा खालामनांगौ बिदिनो गोबां प्रेसार होनायाव आरो गामिनि किसुमान सुबुंफोराबो बे बाथ्राखौ बै मालिकनि सिगाङाव बुंनायाव सानसे मालिकआबो सानबाय नंमारगौ जुदि हिनजाव सासे जुदि न'आव थानाय मोनबा न'खराव थानाय मोनबा बुहुद माने आराम मोनगौमोन इमान खस्थ' मावनानै बाहेरनिफ्राय बेपार मावनानै फैयो आरो फैनानै न'आव फैनानै खामानि दामानि मावफैनांगौ दै हमनांगौ ओंखाम संनांगौ गोबां खामानि न'खराव जाय थायो बिसो मिथिगौ न'खर गंसेयाव बेसेबां खामानि थायो गतिके बिदि खोनानानै सानसेखालि थिग थाक जाबाय जे हाबा खालाममारसिगोन आरो हाबा खालाममारसिगोन साननानै बिफाया खैना नायनो स्टार्ट खालामबाय आरो प्राय मास मोनसेनि गेजेरावनो सासे खैनाबो नागिरना मोनबाय आरो धुमधामै हाबानि दिन तारिख सब थिग थाक खालामनानै हाबा खालामनानै लाना फैबाय दा लाना फैबा हप्तासेसो जाबाय फार्स्टआव बे फिसालाया एसे माने लाजिनाय मोनदोंमोन नाथाय उनाव माने लाजिनायखौ गारनानै बेबो माने मानिनानै लानायसै जे आफाया हाबा खालामबाय आरो दा खोन्थाया जाबाय मा बिफानि बैसोआ प्राय 45 आरो जि खैना गोदान लाना फैदो बेनि बैसोआ 22-23नि गेजेरावल' आरो खोन्थाया ओरैबायदि जाबाय फिसालानि बैसोआ 18 बैसो गतिके फिसालाया माबोरै बिमा लिंनो इमान उन्दैथार नुयो बियो गोसो सिङाव गावनि गोसोआ बै फिसालानि गोसोआ जेब्लाबो बिखौ बिमा होनना मानिना लानोनो हायासै मास मोननैसो जाबाय आरो बिफाया लक्ष्य खालामबाय जे फिसालाया बिमाखौ बिमा होनना लिङा नाम खारिनासो लिङो आरो सानसेखालि बिदिनो ओंखाम जानो जनायाव फिसालाखौ लिंना लाना फैनानै बिफाया बुजायबाय जे नों मानो बिदि नाम खारिनानै गाबज्रियो बियो नोंनि बिमा नोङो बिमानि बायदि सनमान होनांगौ बेखौ बिमा बायदि मानिनांगौ बेफोरबायदि बुजायबाय फिसालाया बुंबाय जागोन जागोन नाथाय गैया फिसालाया बिदिनो नाम खारि खारि गाबज्रियो नाथाय जायखौ हिनजाव खालामना लाबोदोंमोन उन्दै बैसोनिबाबो इमान गियान गोनां इमान गुन गोनां माने जेब्लाबो बै फिसालाजों माने जेबो माने थान्दा गैया बियो आरो जि बिहाव
सानैखो जि माने होनांगो जि संना होनांगो जि जाहोनांगो सब जाहोयो न'नि खामानि गासैखौबो मावो आरो बै फिसालाखौबो जेबो गाज्रि मेगनजों बियो जेब्लाबो सानाखैमोन नाथाय बै फिसालाया एनि टाइम बै हिनजावखौ माने गाज्रि मेगनजों नायो आरो दुगैनायफोरखौ नायखुमायो भिडिअ बानायो बिनि सिरि सिरि आरो लोगोफोरनो खोन्थिहैयो आरो बिनि गोसो सिङाव मोनसे बेलेग थान्दा माने हाबनायसै आरो दा मा खालामनो इयो माबोरै बै बिमाखौ बियो मोननो हागोन बेल' बिनि मेलेमाव सिन्था आरो लोगोफोरजों बिनिनो सावरायलायनाय बिदिनो सानसेखालि सासे लोगोआ बिनो आइडिया होबाय जे ओरैथोरै नोंसोर फाया जिखालि मायावबा थांगोन आरो जिखालि नों मिथिगोन जे खालि हराव फैया मानोना बिसोर बिफाया बिराद गेदेर बेपारि सासे माब्लाबा माब्लाबा माने हरसे बेलेगावबो थानो गोनां जायो आरो बुंबाय जे आंनाव मुलि दोङो टेब्लेट दोङो बे टेब्लेटखौ नोङो गाइखेरजों लगायनानै हो आरो न'नि साथामखौबो लोंहोनानै नोङो नोंनि बिमाखौ जि इस्सा बेखौनो खालामनो हागोन बिदि बुंनायाव खोब गोजोननाय मोनबाय आरो सानसेखालि बिदिनो प्लेन जाबाय बिसोरनिया बिफाया बेलेग जायगायाव थांदो आरो इखालि बिफाया हराव फैया अखानायैसो फैगोन आरो बेखौ मिथिनानै बियो टेब्लेटखौ 10टा लाना फैयो बै लोगोनिफ्राय आरो 10टा टेब्लेट लाना फैनानै बिसा मोनसे माने नियम दंमोन मा गासिबो हराव गाइखेर लोङो उन्दुनायनि सिगां सिगां आरो बिनि थाखायनो बै गाइखेराव बियो 10टा टेब्लेटखौबो होनानै होजोबो आरो जेब्ला बै गाइखेरखौ लोंनानै उन्दुयो बै बिमायाबो आरो बिबौआबो एकदम सेल सेल उन्दुलांबाय आरो बै फिसालाया थांनानै बिमाखौ एसे मोदोमाव दांहैयो दांहैबाथाय नुबाय जे जेबो थर गैया एसे बोखांनानै नायबाय जेबो थर गैया खोब मिनिबाय बियो फाग्ला बायदि दिनै माने आंनि साननाया जाफुंसिगोन बायदि बिनि उनाव बियो लोगो लोगो गावनि लोगोखौ फन हरो आरो गावनि लोगोजों गावजों लोगो नांनानै गावनि बिमाखौ लाना थाङो हाग्रा गेजेराव प्राय हरनि 11टा बाजियाव आरो बिनि उनाव बिसोरो नोंथांमोना साननो हायै ओरैबायदि खामानिखौ बिसोर सानैया मावो जेन सोर बांसिन हागोन बेफोरबायदिसो सानैबो बिदि खालामबाय थानायावनो प्राय हरनि 2टासो बाजियाव बै बिमाया एसे थर मोनो आरो थर मोननानै उथिनो गिनानै होख्रावनो गिरोमोन नाथाय होख्रावनो गिनायावनो बिसोरो बिमानि फालिया जिङावनो गोलैना दंमोन बे फालिखौ खुगायाव माने सोनानै होयो आरो आखाइखौबो उनखैजा बै बिमानि जिजोंनो आखाइखौ उनखैजा खाख्रबनानै दोनो आरो खाख्रबनानै दोननानै बिसोरो बै खामानिखौ कन्टिनिउ सोरांजासे खामानि मावो आरो बिनि उनाव जेब्ला 4 बाजियाव बिसोरो नुबाय जे बिमाया माथोबो गैया एख' गैया थरबो गैया आरो बिसोरो खोब माने सोमावनानै बोखांनो नाजाबाय नाथाय गैया बिमाया थर गैया आरो गावसोरो मिथिनो बाखि गैला जे बिमाया आरो बे दुनियायाव गैलिया बिनि उनाव सानैबो आथुर मिथुर न'आव थांफिनो गामिथिं थाबायलाङो खोब आथुरैनो मानोना दसे उनाव सोरांसिगोन आरो प्राय 5 बाजियाव गामिनि एसे माने 30% मानसि जाय सेंग्राफोर किसुमान बोराइफोरा फुंनि खामानिखौ मावनो फैयो लथा लानानै गतिके बिसोरो आथुर मिथुर थांबाय आरो थांनानै माने हाखर जावनानै जास्ट बिमाखौ हाखराव दोनदोंमोनल' आरो इसोरनि मोनसे माने रुप दोङो जाय जि बायदि खामानि मावो बै खामानिनि फल मोनथारो बायदि फिथाइखौ मोनथारो बेफोरबायदिनो सासे मंला होननाय मानसि बै मानसिया बै हाग्रायाव माने बाजनो होनना फैदोंमोन आरो फैनायाव बिसोर खोनाबाय जे बे गामिनिफ्राय सोरबा फैबाय दोङो गतिके सानैबो एसे गोजानाव खारलांनानै नायखुमा हरबाय थायो आरो इसोरनिबो बेनो लामा खोन्थिनाया इसोरानो बै मानसिखौ बै थिक हाखरनि सिद्दा सिद्दि माने लानानै फैयो आरो बै मानसिया फैनानै जेब्ला हाखराव गोलैयो गोलैनानै गामिनि मानसिफोरखौ गासैखौबो होख्रावनानै लेंहरो आरो लेंहरनायाव बै सानै गथ'आ हमजायो आरो बेखिनि बाथ्राया
माने पुलिसनि सिगाङाव बुंनाय बाथ्रा नोंथांमोननो आं खोन्थाबाय आरो दासिमबो बिसोर सानै गथ'आ जेलाव हाबनानै दोङो आरो बिसोरनि केसफोरा सोलिगासिनो दोङो आं बेफोरबायदि स्ट'रिफोरखौ नोंथांमोनखौ मानो खोन्थायो नोंथांमोनखौ गिथोनानै बा जोंनि बर' समाजाव माबाफोर गाज्रि बेफोरबायदि जाथाय जाथो होननानै आं नोंथांमोनखौ खोनासंहोआ आं नोंथांमोनखौ खोनासंहोयो जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरबायदि जाथायनिफ्राय साबधानै थायो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे आं खावलायहरबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों